नै नोंसोरो दा बे मा दं हायाव दङ दै हा दै ने खनसे ट्राइ दे खनसे ट्राइ रेडि हायाव दङ बिसोरो हा दै हा दै हा दै ha दै ha दै ha दै ha दै जाबाय थायनांले ha दै ha दै जायो दे दैयाव थाफैयो दे दैयाव दै ha दै ha दै ha दै ha ha दै दै làm pha chưa hay lắm làm pha दै Regan, restart. Start. Ha. Day. Ha. Day. Ha. Day. Ha. ha Day. Day. Ha. Day. Ha. hayaw double खालामाखैलै Day. Ha. Ha. दासो खालामदों रिसुमेबो फारसे गाहरदों आथिं मानसिया दैयाव फैदों ha दै ha दै दै ha प्राइसआखौ लाजोबगोन ना मासोलाय ha दै ha दै दै ha ha दै ha दन थानायाव होना होनांगौ दन नांगौ दै ha दै ha दै ha दै ha दै ha दै दै आयै ha दै दै सानै नांबावबाय ओइ र' माने खायसेनो हा दै होनब्ला ओरै थाङो दै ha ha दै दै ha आयै दै दै थांबाय जाला सानैया दै ha दै दै ha दै ha दै ha दै दै ha ha बारनाया एसे स्ल' जादों दै दै ha दै ha ha थांबावबाय सासे हा हा दै अडियन्स रायजोफ्रा मा खालामो दे दै दै लास्ट कनसिडार बिहामजोफोर लास्ट कनसिडार माने हा ओइ सुजुना दे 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 फैफिनदो जायगायाव माने लास्ट दै रेडि दै दै हा दै ha ha दै दै ha दै दै ha दै ha Kita suruh keringan lah, lena. Ikut keulangnya sih, ikut keulangnya sih, ikut speed jangan sih.
दे हा बे